बिजेपि जानानै आं बिराद जौगागोन नों दिनैनिफ्राय बेसेबा बोसोर सिगांनिफ्राय बिजेपि खालामनाय बोराय बर' मानसिफोर दङ सेन्ट्रेल लिडार मोनाखै मन्त्रि मोनाखै एमएलए मोनाखै बै रङियाव सासे भबेन सिंह बसुमतारी होननाय दङमोन हाइकर्टनि उकिल बिथाङा खेबब्रै खेबबा टिकेट बिनानै खेबसेबो एमएलए एमपिनि टिकेट मोनदिया बिजेपिनि लिडारमोन बै समाव बिथांबायदि गोरों मानसियानो गैयामोन बिजेपियाव उनाव थांनानै गावनि फिसाला सासेल'खौबो खोमानानै लानो गोनां जादों राजनितियाव बिसोरखौथ' आं बुंखाबाय बिजेपिया थाबनो गारनानै फैयाबाय जारलायानो जाखाबाय बिसोर उनाव आंथ' बिसोरखौ दोनखाया बिसोरखौ मानो दोननो बिजेपिखौलाय जों बिजेपिखौ मानो सरकार दाहोनांगौ बर' समाज मानसिखौ जोंथ' दाहोनो हाया এই টাইমত এনডিবি আছিলে এনডিবিয়ে গুলি কৰিছিলে হাগ্ৰামা সৰক সেই টাইমত টিপকায়ত সেই টাইমত এনডিএফে সেই টাইমত কাৰ লগত আছিলে এতিয়া এফচুৰ লগত আছিলে এনডিএফে एफसुर লগত আছে हाग्रामाया जेबायदि हारसा बुङो बेबायदि जागोन बे कारणे आं हारसादि बुंगोन निमाहा बियो जे कारणे जे आं बर'दि बुंनो हाया जी होक मैं बरत कले आपनालोके हयतो बरो बुझि नापाबो अखमिया बुझि नापाबो गतिके मैं अखमियाते कम कारण मयो आधा कचरिये जेहेतु मोर मातृभाषा अखमिया तथापि मैं बुझि पाওঁ सम्पूर्णभाৱে बरो जा होक आमार ইউপিপিএলৰ কৰ্মীসকল আৰু উপস্থিত থকা এই অঞ্চলৰ টুকুৰাজাৰ অঞ্চলৰ ৰাইজসকল সকলোকে মোৰ ফালৰ পৰা প্ৰথমতে সম্ভাষণ জনালো আমাৰ এটা এনজিঅ আছে আগ্ৰা নম্বৰ এনজিঅ এই এনজিঅৰ আন্ডাৰত আমি কি হয় যে আমি তাতে সচৰাচৰ আমি গাঁৱত যেতিয়া থাকো মানুহবিলাকে কেতিয়াবা বেমাৰৰ কেতিয়াবা হস্পিটেলৰ কাৰণে পইচা কেতিয়াবা স্কুলৰ কাৰণে পইচা তাৰমানে বিভিন্ন সমস্যা কামৰ উপৰিও এনেকুৱা ধৰণৰ কাৰণে আমাৰ তাত যাই থাকে যে সাৰ লাগে বা সাৰ নাথাকিলে কেতিয়াবা বাইদেউ হস্পিটেলত যাব লাগে বেমাৰী আছে পইচা লাগে বা কিবা লাগে এনেকুৱা তাতে আমি ভাবিলো আৰু সদায়তো আমি পইচা কৰ পৰা দিম আমি কৰবাৰ পৰা মাৰি আনিব লাগিব তেতিয়াহে আমি পইচাটো দি থাকিব পাৰিম গতিকে সাৰে ক'লে যে এনেকেতো নহ'ব আৰু মহিলাবিলাকক আপুনি কি কাম দিব মই যদি কওঁ যে চাকৰি কৰিব আমি চাকৰি ইন্টাৰভিউ ওলালেও আমাৰ গাঁৱৰ মহিলাবিলাক সবে চাকৰি নাপায় কাৰণ আমাৰ যোগ্যতা নাই পানী পাওঁতে আমি 6টা বাজিছিল 6টা বাজি পেলাই আমি মন্দিৰটো ক্ৰছ কৰিলো মন্দিৰ ক্ৰছ কৰাৰ পিছত হাৰ্ডলি 10 মিনিটছ গৈছো তাৰ পিছতে আমাক মানে কোনবাই পাথৰ মাৰিলে এনভায়ৰনমেন্টটো আমিতো স্পিডত মানে গৈ আছো গাড়ীটো চলি আছে তেতিয়া মানে জোৰছে ধাম কৰি পাথৰ মাৰিল ক্লাছত তাৰছত আমি চক খাই গলো তাৰছত দেখিলো পাথৰবিলাক এনেকা উৰি উৰি গৈ আছে আৰু ৰাতিটো ৰাখি মানে ৰখি পেলাই চোৱাৰ কোনো মিনিঙে নাই কাৰণ আমাৰ মোৰ পুলিচ গাড়ীটো আছে এস্কৰ্টটো কাৰণ ৰাস্তাটো বেয়া কাৰণে ধুলি উৰে যায় দেখা নাপায় আগৰটো মই এইটোকে সন্দেহ কৰিছো সিদিনাখনৰ পৰা ইহঁতে ছ'চিয়েল মিডিয়াত বেয়া হেৰি কৰিছিলে চাৰকো যেনিবা গুলি মাৰিম এটা লৰাই কৈছিলে তাৰছত মোৰ ভণ্টিৰ ইমান বেয়া ফটো মানে হেৰি কৰি পেলাই ইহঁতে মেকিং কৰি পেলাই দিছিলে ইহঁতে কৰিছে এছই কৰিছে আৰু কোনে কৰিব কিয়নো মই কিয়ৰ কাৰণে ডাউট কৰিছো মই তাতে মন্দিৰ বনাওঁতে ৰাতি 3টা বজাতো মই আহিছো উইদাউট এস্কৰ্ট কেতিয়াবা মই এজনী ছোৱালী লৈ যাওঁ কেতিয়াবা এটা ল'ৰা লৈ যাওঁ ড্ৰাইভাৰ থাকে মই ল'ৰা ছোৱালী দুটাকো লৈ যাওঁ কেতিয়াওতো এনেকুৱা হোৱা নাই ল'ৰা এটাতো আছিলে তাৰপিছত যেতিয়া পাথৰ মাৰিলে মই ভাবিলো গাত লাগিব বুলি ল'ৰাটোক এনেকা তলত দাবাই ৰাখিছো এতিয়া চিঞৰ বাখৰ কৰি ল'ৰাটো ভয় খাই গ'ল চক খাই গ'ল কি হ'ল বুলি থাকিব পাৰে কাৰণ ছ'চিয়েল মিডিয়াত ইমান বেয়া লিখিব পাৰে ইহঁতে নাথাকিব নেকি जोङो गोबाव थाबायबोखाबाय आरो एसे थाबायबावनांगौ दं जोंहा आरो बे थाबायनांगौनि थाखायनो दिनैनि आगाना थिग जायोबासो उननि आगानखौ जों होनो हागोन ओंखायनो आगानफ्रामबो जों केयारफुल जानांगोन हिन्दी भाषी लोगोआ आंनो मेसेज हरदोंमोन जे भिराव थायोबा गोमालांगोन हारसिंबो थाबायनो सोलों होननानै आंनो मोनसे मेसेज हरदोंमोन बै समाव दुनियाया बिराद भिर बे भिराव नोङो जेरावबो गोमानो हायो ओंखायनो दानिफ्रायनो हारसिंबो थाबायनो सोलों होननानै आंखौ बै आफादगिरि जाजेननायाव बिथाङा बुंदोंमोन दाखालै मोदिया जि खन्थाइखौ बेवहाय फरायदों माने भिर तो होंगे चल सके तो सोलो बिथाङा बुंदों खन्थाइयाव भिराथ' जागोन चल सके तो सोलो नों थाबायनो हायोबा थाबायनो हायाबा आन्दायगोन बेवहाय राजनाथ मोदिया नोंखौ नायनायनि सम गैया थाबायनो हायोबा थाबाय दा बेनो जादों परिस्थितिया जों थाबायनांगोन जोंखौ नायसनहोनांगोन जोंखौ नायहोनांगोन नोजोरखौ जोंनि फारसे बोनांगोन आरो जों जे दङ बे मुलुगाव बर' हारि होननाय जे दङ
बेखौ जोङो दिन्थिनो थाखाय जोंनि समताखौ जोङो गोख्रों खालामनांगोन दा नंखायनो जोंनि लामा थाबायनाय जोंनि आन्दोलन खालामनाय जोंनि सोलिनाय संसार जानाय जेरावबो बे जिनिसा बेरखांनांगोन जोङो बर' हारि जोंनि बर' हारि जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाय गासैबो बेरखांनांगोन जोङो मा सानदों मा मावनो लुबैदों जोंनि थांखिया मा जों बहा थाबायलांनो नागिरदों बे 50 बोसोराव सैमा सोंनाय मैदेरनि होसोनाय बेखौथ' जों गिखायाखै बे सिलाय बारुदजोंबो जोङो नेवसिनानै थाबायबोबाय बेसेबांबा मानसिया दिनै जोंहा गुलि जानानै थैलांबाय जोङो खेरखेरायाखै बिथांमोननि बिमा बिफा बिथांमोननि न'खरनि मानसिफ्रा मोदैयाव मेगनाव मोदै रुजुनानै भिक्षा गावनानै गोरबोआ बायफ्लेनानै दिनै संसार जानानै दङ थेवबो जोङो निष्ठुर हृदय गैयै गोरबो गैयै मानसिफोर बायदि थाबायबोगासिनो दङ मानोना जोंहा थांखि दङ थांखि 5,000 मानसि थैनायनि बिनिमयाव जोंनो लाख लाख बर' फिसाफ्रा थांना थानायनि थाखाय मोनसे हादोर नांगौ बे थांखिखौ जोङो होसोबोगासिनो दङ सुवाखौ खिन्थु बन्द खालामनांगोन गोदो गोदायनिफ्राय नाजाबोदों जोबोद दुखुनांथाव भिक्षाया गावो जोंनिया लामाजों मटर गारियाव गाखोनानै थाङो नुयो बर' बिमाफ्रा मटर लामायाव लामा बानायनायाव हाजिरा मावगासिनो दङ अन्थाइ बोगासिनो दङ गामियाव थांना नुयो बर' सेंग्राया तास गेलेगासिनो दङ बिनिफ्राय दुखुनांथाव आरो मा थानो बेनिखायनो जों बुंदों जुवाया बन्द जानांगौ आइजोफ्राबो होसोनांगौ बहाबा जुवा गेलेनाय नुयोबा दिनै बर' बिमाया गथ'खौ गारनानै मैगं फानफैदों जि फानफैदों सान्दुं अखा मिथिया गुवाहाटियाव थांनानै मैगं फानहैदों टाटा मबाइलाव गाखोनानै हौवाफोरबायदि मैगं फानहैदों मा थासारियाव गोग्लैदों सान्दुं अखा ट्रेन गाखोनो मोनाखै बास गाखोनो मोनाखै हालायावहाय सेंग्राफ्रा जौ लोंनानै गिदिंगासिनो दङ रंजालाबायदों हरनि साननि मोसालाबायदों हरनि साननि बेखौ खालामनो मोननाय नङा संग्रामजों फैनाय बर' जाथि मानगोनां रायजोफोर ओंखायनो कन्ट्रल खालामनायनि अधिकारा कन्ट्रल खालामनायनि राइटआ रायजोफोरनि आखायाव बेखौ रावनियावबो सोंनाङा रायजोफोर गाज्रि नुदों आइजोफ्रा आइजोफ्रा बयबो ओंखारनानै गावबा गाव गामियाव बन्द खालाम खुनु गामियाव जुवा गेलेनो मोना खुनु गामियाव जौ लोंना दावराव दावसि खालामनो मोना एफा एनै जौ लोंदों आलासि फैदों जों जेबो बुङाखै नाथाय फुंनि मोनानि जौ लोंनानै न'खरखौनो धंस खालामदों बेफोरबायदि मानसिखौ जोङो पानिशमेन्ट होनायनि सम फैबाय आरो पानिशमेन्टखौ जोङो सोरबा आफादखौ बुङाखै आङो रायजोआनो होनांगोन जोङो बेखौ थिग खालामनांगोन बेबायदि मानसिफोरखौ जोङो गोग्गो बर' समाज लुबैदों मानगोनां रायजोफोर भटार पार्टिनि खोथाखौ दानि बुंलांबाय सोर बबे आयेनाव लिरनाय दङ भट होबा फैसा मोननांगोन दिनै इउपिनि सासे जादव होननाय मानसि बियो इउपिनि नोंथांमोना नायगिरोबा बिनि बिमा बिफा गामि गासै एड्रेसखौ हरजोबगोन आङो बे इउपिनि जादव होननाय मानसि फैनानै मा खालामदों बे ट्राइबेल एरियायाव फैनानै बुंदों भट होनायनि फैसा मोननांगोन भट होनायनि फैसा मोननांगौबा कंग्रेसआ बुंनाय नङामोन नामा बिजेपिआ बुंनाय नङामोन नामा दिनै बिपिएफआ बुंनाय नङामोन नामा बयबो बुंदोंमोन बेजोंनो राजखान्थि गेलेगौमोन बेबायदि आयेन मुलुगाव जेरावबो गैया मालाबा फैसायाव गावनि माने सावगारिखौ सेबखांना लाबोबाय बियो गामि गामि होबाय ओइबार फैसाया आंनि बे भरत गान्धीनि सावगारिखौसो सेबखां जासिगोन सोर भरत गान्धी रावबो मिथिया दानि जुगा इन्टारनेटनि जुग रायजोफोर इन्टारनेटनि जुग नों गोसोबा गावखौनो मिथुन बायदि बानायनो हायो नों गावखौनो माइकेल जेक्सन बायदि बानायनो हायो इन्टारनेटनि जुग बियो फैसायाव मा जेरावबो नोङो गावनि महरखौ सेबखांनो हायो दायो दा बेखौनो खालामनानै बियो मालाबा नरेन्द्र मदिजों सेबखांफानानै मालाबा सोरजोंबा सेबखांफानानै बेखौ लाबोनानै गामि गामि रानफैदों नै आंहा नरेन्द्र मदिजों लोगो आमुकजों लोगो नोंथांमोना भट हो आं नोंथांमोननो फैसा होगोन रायजोफोरनिफ्राय 10 थाखा 20 थाखाल' नङा 700 800 फैसा खांनानै लांदों ओरैबायदि दुखुनांथाव रङियाव थांनानै 7 दिन 8 दिन आइजोफोरा थाहैदों सिकिउरिटि बानायबावबाय भरत गान्धीया फैयोबा सिकिउरिटि बर' सेंग्राफ्रासो सिकिउरिटि भरत गान्धीनि सिकिउरिटि मिथिगोना भरत गान्धीया सोर दिनै बर'फ्रा बेबायदि गोदाव सोराव जानाया लासिंसिं बेसेबा सेक्रिफाइस खालामनानै फैनाय जाथि आरो दायो गोदान आरएसएस बिजेपि बिराद हिन्दु बिराद माने मालाया बुंनायखौ बयबो जै बै मा मोनदों मा मोना बेखौ मिथिया रायजोफोर बर'फ्रा दावहाया दावराय जानायनि सम गैला रायजोफोर गोदो गोदाय माखासेया बे सरलियाफ्रा सोरबा सोरबि दावहाया दावराय जानो थांनानै दिनै गोदाव सोराव एसटि सार्टिफिकेट मोना मा मोना जानानै दङ
बै समाव सानबाय बर'फोरखौ हारसाफ्रा मुगैयो ओंखायनो हारसाफोरजों लोगो जानानै संकरि धोरोम लानानै बिराद मान सन्मान लानानै संसार जानोसै दिनै सर'नियाफ्रा थांनानै गोदाव सोराव जाहैदों दा दिनै जोंनि गेजेराव सोरबाया सानदोंबा आं बिजेपि जानानै आं बिराद जौगानो नों दिनैनिफ्राय बेसेबा बोसोर सिगांनिफ्राय बिजेपि खालामनाय बोराय बोराय बर' मानसिफोर दङ सेन्ट्रेल लिडार मोनाखै मन्त्रि मोनाखै एमएलए मोनाखै बै रङियाव सासे भबेन सिंह बसुमतारी होननाय दङमोन हाइकर्टनि उकिल बिथाङा खेब्रै खेबबा टिकेट बिनानै खेबसेबो एमएलए एमपिनि टिकेट मोनदिया बिजेपिनि लिडारमोन बै समाव बिथांबायदि गोरों मानसियानो गैयामोन बिजेपियाव उनाव थांनानै गावनि फिसाला सासेल'खौबो खोमानानै लानो गोनां जादों राजनितियाव दिनै थेर बेथेर जेबो गैया मोनसे समाव थानेश्वर बर' सारा एजिपिनि शिक्षा मन्त्रिमोन दिनै मा जादों रङियाव औवानि थरजा बेरानि न' लुनानै थानो गोनां जादों रावबो नायफिनग्रा गैया बै समाव हारसाफोरजों थानाय समाव बिराद गोग्गोमोन दायोलाय जोंनि बे बड'लेण्डनि बे खुंगिरिफोरनियावबो फैनायखौ नुवाखै होनबा आसु जाग्रा सोरबा जाग्रा बे लिडारफ्रा फैनानै गावनि पार्टियाव गावनि मानसिजों हाबफैना थानो गोनां जादों हारसाफोरनियाव बेबायदि जायगा मोना ओंखायनो दिनै गामि गामि सोरबा बिजेपि जादों आरएसएस जादों खानाय सिननानै दारि गोलाव लानानै बाबा साहेब जानो नागिरदों बाबा जादों सिदा जा रायजोफोर जि दङ बेवहायनो थिगानो दङ जि दङ बेवहायनो थिगानो दङ बेवहायनो मावै दाङै जा बेवहायनो थिगानो दङ गावनि हारिखौ फाननो नागिरनाङा बे हारिखौ जोङो मालायनो फानोबा दिनै बेवहाय बे पाप नांगोन बेसेबांबा खस्थ' सहायनानै बे फैदों ओंखायनो नो भटार पार्टी गोदो गोदायनिफ्रायनो रिभलिउसनारिफोरजों रायजोफ्रा दङ जांख्रिथायजोंसो रायजोफ्रा दङ नैबे बिटिसि जानायनि उनाव सोमावसारनाया बारा गोख्रोङै जायाखै नालाय गेजेराव बे राजखान्थि हान्जाफोरखौ नायबाय नाथाय गोदोनिफ्राय बिटिसिआ उदेसल बिनो पिटिसिनो भट होदोंमोन एबसु आलादा आलादा रायजो बिदों एबसुनो भट होदोंमोन बै समाव 1991आव 9 जन एमएलए देरहाहोदों आरो एनडिपिआ जि समाव रायजो बिदों सोमावसारदों गोख्रोङै फिन एनडिपिआ पिडिएफ दानानै बै समाव एमएलएखौ एनडिपिआ मोनजोबदों आरो बिनि उनाव रायजो राजाफोरखौ जोङो नायबोदों जे दिनै बर'नि रायजो राजाया बिग्रायारिफोरजोंनो थायो आरो मानगोनां रायजोफोर आं दिनैबो फिन खावलायगोन नोंथांमोना बिग्रायारिफोरजोंनो थानांगोन मानो दिनै राजखान्थि खालामनानै बर'फ्रा जानो हानाय सम जायाखै जोंहा 7 गाहाम मन्त्रि थायो मा बिना लाबोनो हायो 12 जन गाहाम एमएलए थायो मा बिनानै लाबोनो हायो जेबोखौनो दिनै लाबोनो हाया स्कुल गंसे प्रभिन्सियेलाइज खालामनो हाया स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनो साहित्य सभाया बुंनो गोनां जायो एबसुआ आन्दलन खालामनो गोनां जायो आसाम एसेम्ब्लियाव डिबेट खालामनानै जेबो लाबोनो हाया ओंखायनो लामाया मोनसेल' बे जाबाय रिभलिउसन जांख्रिथाय सोमावसारनाय आरो जि समसिम आलादा रायजोखौ मोना जि समसिम सोमावसारनाया जाफुंसार महर मोना बै समसिम बर' आइ आफा रायजो राजाया राजखान्थि दोलो माबा माबिखौ नोजोर होआलासिनो बिग्रायखांनाय जांख्रिखांनायखौ साक्सेस खालामनायनि थाखायसो जोङो बयबो गोसो होनांगोन रायजोफोर आं नोंथांमोनखौ खावलायबाय दा गोलाव बाथ्रा बुंला बयनिसिमबो आङो बे साबायखरखौ बावबाय आङो जोहोलाव सेंग्राफोरखौ खावलायदों जायफोर लेखा गोरों दिनै फेसबुक आरो टुइटाराव जायफोरा गेलेग्रा बेवहाय जानला मानला खोथाफोरखौ रायलायनाङा ओंखाम जानाय दै लोंनाय फिसा फिसा खोथाफोरखौ लानानै डिबेट हारसाफोरजों नाङै बाङै नांलायलाबायनाय बेफोर खोथाफोरखौ जोङो बारा खालामनो गोनां गैया आं खावलायदों दिनैनि जि आन्दलन जाबाय बेखौ फेसबुक टुइटाराव हरनांगोन बै प्रनिता सरगियारिखौ जेरैबायदि भट होनानै देरहाहोदोंमोन दिनै सोमावसारनायफोरखौ बे ससियेल मिडियानि जुगाव बयनियावबो